साफ्रोमखौबो जोंनि बिटिसि हालामाव थाग्रा आइ आफा बिदा फंबाय मोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय। जोंनि बेयाव नुजाफैनाया जों बिसेसकय जिउआव मोनसे गोजोननाय मोनदों। प्रमद सारनि जे जोंनि आर्टिस्टफोरनि फारसे अननाय होनाय, जे जोंनि आर्टिस्टफ्रा आगोलाव जोंहा जेबो मोनामोन, जोङो गावनि फिल्म बानाय, आं सासे प्रडिउसार डाइरेक्टर, आं अब्लाबो दिनै एथ' बोसोर जालांबाय, अब्लाबो दिनैसिम बिटिसिनिफ्राय माब्लाबाबो बे जेसेबांखि बोसोर प्रमद सार गैयि समाव, बे समाव जोङो साफ्रोमबो आर्टिस्टआ एबा सोरबा प्रडिउसारा जोङो फिल्म बानायोब्लाबो जों बिटिसि सरकारनिफ्राय मालाबाबो जोङो बे फिल्म बानायनायनि फैसाखौ जों रिकभार खालामनो हायामोन। नाथाय जेब्ला प्रमद सारा फैबाय, दिनै प्रमद सारा जेब्लानिफ्राय सिट जिरायबाय, बे समनिफ्राय जोङो गासैबो प्रडिउसार साफ्रोमबो मोनजोबाखैबाबो आं दिनै सासे बुंनो हायो, दिनै आंनि फिल्म बानायनायनि गासैबो फैसा थाखाफोरखौ दिनै बे सरकारनि समाव मोनदों। आरो आंल' नङा, साफ्रोमबो दिनै मोनदों। बे बिथांमोना हयथ' ससियेल मिडियानि गेजेराव नुजायाखै, नाथाय आगोलनि दिनाव जों फिल्म बानायग्राफ्रा माब्लाबाबो नुवामोन। बेनिखायनो जोङो गोसो गोथारै जोङो सारखौ सापर्ट होनो, प्रमद सारखौ फिन खेबसे आरोबाव सिफनि महराव नायनो लुबैनानै जोङो आं सासे आर्टिस्ट जानानै सारखौ गोसो गुवारै आं हेफाजाब होफैदों। मानोना सारनि अननायाव दिनै जोङो सिनेमा हलबो मोननो हाबाय। माब्लाबाबो जोंनि बेफोर सिनेमा हलनि थाखाय जोङो जेसेबांखि बोसोर, जों बारा गोलावखौ बुंला, खिन्थु जोङो 10 एबा 12 बोसोरा जोङो नांथाबदोंमोन जोंनि बिसाया। अब्लाबो बै समाव आब्बानि समावबो जों नांथाबदोंमोन। नाथाय जेला बिसा दाबाय, बिसा दानाय समावबो जागोनै दिनै गैया। जेब्ला प्रमद सारा सिट जिरायबाय, बे समनिफ्राय जेब्ला जोंनि दुखु सुखु आर्टिस्टफोरनि दिनै गांनाय उखैनायखौ एकमात्र प्रमद साराल' बुजिदों। बेनिखायनो जों आसा लायो, आरो आंबो सासे आर्टिस्ट जानायखाय आं बयखौबो आर'ज गाबो, दिनै सासे बुद्धिजिबि, साननो गोरों, रायजो राजानि थाखाय गांनाय उखैनाय गासै बिथिंनिफ्राय साननो हनो गोरों सासे दिनै जोंनि प्रमद सारखौ फिन खेबसेबाव मानोना सुबिदाखौ होगोन होननानै आं आसा थियो।